खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोजां भिडिअ लाना फैदों आरो आं ओरैबायदि मोजां जादों जोंनि समाज गुबुंले खालामग्रा आइजो बिथांखौ होननांगोन खिन्थु बिथाङा सानस'नो हायैयाव खालामदों बिथाङा निमाहा बिबाय नोंथांमोना गोबाङानो भिडिअखौ नायनानै बिथांमोननि गोबां भिडिअ आगारनायफोरखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबायबो जानो हागौ थ' बिनि बागैनो आङो फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों थ' लोगोफोर आंनि भिडिअआव बा आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अल थुनानै लाबानो जाबाय लोगोफोर आरो भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनानै हो आरो इन्टारेस्ट मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो माबाफोर मिथिबावनो लुबैदोंब्ला कमेन्ट खालामब्लानो जाबाय लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नङा होमबा थ' नैबे आइजोआ दिनै मानि थाखाय बेफोरबायदि जानांगौ नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ नायनानै जोबजासिम नायनानै बुजिनानै ला आरोना लोगोफोर थ' बे आइजोआ फेसबुक पेजाव गोबां रिल भिडिअ बानायोमोन माने रिल्स भिडिअ बानायोमोन बिथाङा रिल्स भिडिअ बानायनायनि गेजेरजों माखासे गोबां माने नायथावै भिडिअखौ बिथाङा लाबोनाय जादों थ' बिनि गेजेरावनो बिथांखौ माने गाज्रि बारहावा बेफोरबायदि लाबोनायनि थाखाय गोबां माने गामिनि रायजो बिथांमोना फैनानै बिथांखौ बन्द' खालामनो खावलायबोबाय थादोंमोन आरो दिनैसिम बिथाङा मानियैनि थाखाय दिनै दा माने बिथांखौ बन्द' खालामनो होथारनाय बायदि जाबाय आरो दा नोंथांमोना गोबाङावनो भिडिअ नायनानै नुखाबाय निउसफोरावबो गोबाङानो निउस होखाबाय थ' एक्सुवेलि गोरोन्थिया जाया नङा जाबाय बिथाङा खिन्थु बिथांनि हौवाया बबेयाव दं बेखौ जों मिथिया बिथाङा होनदों जे आंनि हौवानावबो सों बेफोरबायदि बाथ्राखौल' एसे खोनादों दै गासिबोनि भिडिअ माने फुरा भिडिअखौ आगाराखै सोरनिबा भिडिअ ससे सोरनिबा भिडिअ एसे ससे बेफोरबायदि जादों आरोना थ' गुदि खिथा मिथिनो थाखाय गोबाङानो माने हास्थायो नङा होमबा थ' बे खोथाया ओरैबायदि जादों माखासे जोंनि बर' आइजो जोंनि बर' समाजनि हिन्जाव माहारि हाबा जाखानाय बिथांमोनानो माखासे मेलेमखौ बाहायनो रोङाखै माने बुजि रोङियाव गोबां माने बायदिसिना साननो रोङियाव माने बेले बेजे गाज्रि बाथ्रा गाज्रि बायदिसिनाखौल' जोंनि बर' आइजोफ्रा बांसिन लायो आरो थ' बे मोसादों बिथाङाबो मोसादों आरो गुबुन आइजोफ्राबो मोसादों थ' बिथांमोनाबो बुजिनानै ला भिडिअखौ नायनानै जि आं बुंदों आं खावलायदों माखासे बुजियियाव बिथांखौ माने सोरबाया सोबादोंबो बुदोंबो थ' बिथांनि न'खरनि जाथिबो जानो हागौ बा गामिनिबो जानो हागौ एक्सुवेलि बिथांखौ बेबायदि आं बुंनायखौ मोजां मोनाखै मानो होनबा आजिखालि बा दानि जुगाव बेफोरबायदि बुजाया मानसिखौ बुजायनांगौ खुगाजों बुजाय हाजासे राय खुगाजों राय नाथाय बेफोरबायदि आखाइ होनाया बहुद गोरोन्थि गाज्रि जायो मोनसे बाथ्रा बुंदों बिथाङा आं जुदि सुसाइड जायोमोनबा आंनि गथ' गथाय आंनि न'खर सोर नायगौमोन होननानै बुंदों थ' बिथांनि न'खरखौ नायग्रा रावबो गैया नंगौ बिथाङा गमामायैनो बा इन्सास थैमारोब्ला बिथांनि न'खरखौ रावबो नाया बिथाङा गाज्रि खालामदों मोजां खालामदों बिथांनि न'खरनि बाथ्रा खिन्थु बिथाङा साननांगौ दे गथ' गथायखौ इयुन मोजां मेलेम आं फोरोंलांनो गियान होलांनो थाखाय आं मोजां खामानि मावनांगौ आं रिल्स मोजां भिडिअ लाबोनांगौ बेखौ बिथाङा साननो रोङाखैमोन दा बिथांनि मेलेमाव मोजां बाथ्राखौ सोनो थाखाय नों आं गामिनि रायजो राजाफ्रा मोजां बाथ्रा बुंनानै बिथांखौ बुजायनानै लाबोफिननांगौमोन नाथाय बेबायदि जायासै बिथांखौ गोरा गोरा रावजों बुंनानै बुजायनो हायो खिन्थु बुजायदोंबो बुंदोंबो बिथांमोना बुंदों नाथाय बे बाथ्राया जायासै आं बेखौ एसे दुखु मोननाय जादों आरो लोगोफोर थ' नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला माने रागानि सराव सोरबाया बुबाय बा बुनोबो हागौ बुफ्लांबो हागौ बेबायदि जाखायो जानाया एक्सुवेलि नंगौ आंबो रागा जोंबा गमामायैनो बुफ्लांबो हागौ बेबायदि जायो आरो खोथाया खिन्थु सानै हयै बाथ्राखौ माने बिजिरना नायग्रोनांगौ आरो साननानैसो माने बिथांखौ बुजाया जाय माने मोजां गियाननि लामा बिथांनो होनांगौ आरो थ' एक्सुवेलि डाइरेक्टलि दाय मोनबानो आखाइ होनाय बे बाथ्राया नङा नांगौ नों खुगाजों राय हाजासे बुगोन बायदि नोङो बुं अब्लाबो नों बिथांनि मोदोमाव नों मालाबाबो आखाइ दाहो नों बुहुद रं जागोन बुहुद गोरोन्थि जागोन नोंबो मालाबा सोरखौबा बुजानोबो हागौ बे बाथ्राखौ सियरलि सानखा ओंखायनो जायफोरा गोरोन्थि मावो बिथांमोना गाव गावनो निमाहा बिना लानांगौ बे बाथ्राया सैथो आरो मालाबाबो गोरोन्थिखौ सिदा खालामनो थाखाय नों खुगाजों राव दङ मोजाङै बुजायनानै बिथांनि लामाखौ दिन्थिना हो सिदा लामा नङा होमबा गेदा गिदि लामाखौ दिन्थिनो नाङा दा बिथांमोना गेदा गिदि लामाखौ लानानै गोबां माने रिल्स भिडिअ जानला मानला बानायदोंमोन माखासे लाइमोनफ्राबो माने बिथांमोनखौ नुनानै माखासे गाज्रि जानायनि लामायाव थायो आरो दा बिथांमोना बेखौ नुनानै गामिनि रायजो राजाफ्रा बादा होदों बिराद मोजां आरोना जोबोर गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो आं थ' बिथांमोन बायदिखौ बादा होदों माने आरो गोबां दं बिथांमोन बायदि गोबां आइजोफोरानो बेफोरबायदि मोसादों खिन्थु बेबायदि मोसानाया खिन्थु बहुद रं जादों हारिखौ माने फाननाय लासिंसिं खालामनाय गुबुंले खालामनाय आबहावा बेफोरनि थाखाय माने गोबां माने जोंनि बर' रायजो राजाया साननांगौ जादों बेनिखायनो बिथांमोनखौ बादा होनाय जादों दा इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो गोबाङानो बादा होबाय थादों इउटुबारफोरा गोबाङानो बुजायबाय थादों
थ' बाजै नों बिदि दा खालाम, थ' बाजै नोङो बेफोरबायदि गाज्रि भिडिअ दा लाबो। बिथांमोनाबो बाथ्राखौ दाननानै बुंदों, नाथाय बिथांमोननि दाननायनि बाथ्रा बुंनायखौ बिथांमोना खोमासुवाखै। सोरबाया जेक्सो होदों, माने हिट लागायदों, अर सुना होदों। नोङो भिडिअ मोजां मोजां बानायनो गारनानै नोङो बेफोरबायदि मोसाबाव, माने आरो देखायबाव, बांसिन नोङो भिउ मोनगोन, नायग्राफ्रा बांसिन माने बिदिखौ नायो नालाय, बिनि थाखाय नोंहा बांसिन साबसक्राइबार फैगोन, बांसिन भिउ फैगोन, बिदि होननानै जेक होनानै बिथांमोनखौ माने भिडिअ बानायहोदों। गोबां आइजोफोरानो बेफोरबायदि खोथा लानानै दिनै गाज्रि अबस्था जाबोनो हमदों। खिन्थु बेयो बहुद गोरोन्थि। बै माखासे आइजोफोराबो बुजिनांगौ, बादा होनांगौ। थ' बिदि नङा होननानैसो बादा होनांगौ। बादा माखौ होनदों नङा होमबा? जाय बादाजों नोङो धैर्य हमथानानै नों खामानिखौ मावलांगोन, सानसेबाबो नों साक्सेस जागोन ना। नों सानदोंबा आङो भाइराल खालामनानै, गाज्रि भाइराल खालामनानै, गाज्रि भिडिअ फट' लाबोनानै आङो डेभेलप जानि, आं थाबनो रां खामायनो, बे साननाया माने नंखाय आरो गोरोन्थि आरो बेयो गोबां गोरोन्थि, माने बिराद गोथौ हाखर गावबाय। दा नै गोबां लासिंसिं जानांबायना। बेखौ गामिनि बयबो नायो, बहुद जायगानि नायो नङा होमबा? जोंनि बर' हारिया जेसेबां जेरावखि थाया मानो बिथांमोना नायगासिनो दं। बिथांखौ बयबो सिनायहांबायमोन, बा हाफ पार्सेन्टआनो सिनायखाबाय आरो बिथांखौ सिनायखायोमोन। दा नै बिथांनि गेजेराव बेबायदि समाव, बेबायदि थासारियाव बिथाङा जुदि गेजेर ससेयावनो बेफोरबायदि जाबाय नङा होमबा? लासिंसिं जाबाय, थिग बिदि आरो। दा बिथाङा निमाहा बिदों, जोबोर साबायखर। दा आं बिथांखौ खावलायो, थ' नोङो मोजां भिडिअ लाबोफिन, जेबो नङा, माने गाज्रि भाइराल भिडिअल' लाबोनाङा। मोजां भाइराल जानो नाजा, मोजां भिडिअ आगार, बा नोङो मोजां कन्टेन्ट लाबो, गियान हो, बायदिसिना गथ'फोरनि फोरोंनाय लेखा बायदिसिना नोङो मोजां भिडिअ लाबो। बेयाव नोंखौ रावबो गाज्रि होना, नोंखौ बाख्नायगोन, मोजां होनगोन। खिन्थु नोङो गाज्रि भिडिअ लाबोयोब्ला नोङो दिनै जेरै बुंजादों, गाबोनबो बैजों बुंनानै आरो बेबायदिनो भाइराल, माने दावराव सृष्टिया सोमजियो आरो। थ' आङो बेखौल' बुङाखै, गोबां आइजो बेफोरबायदि भिडिअ बानायग्राखौ आं खावलायदों आरो, जाहाथे नोंथांमोनाबो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो नाङा, सानै हयै मोजां भिडिअ लाबोनो नाजादो, आरो गोसोफोरखौ सोलायदो, गाज्रि गोसोखौ लाबाय थानो नाङा। आं मोजां साननानैसो नोंथांमोनखौ खावलायदों। थ' गोबां आइजोफोर दंबावो, सिख्ला आइजो, आं नोंथांमोननि सिगाङाव आं बेफोरबायदि माने मालाय भिडिअखौ आं डाइरेक्टलि देखायनो गोसो जाया, आरो आं देखायनोबो लुबैया। माने आं ससे देखायना होयो, खिन्थु बांसिनानो आं बेफोरबायदि भिडिअखौ माने देखायनाय जाया, मानो होनबा आंबो गोसोआव दुखु मोनो नालाय। थ' सासे सिख्ला लाइमोना माखासे सयजन सेंग्राफोरजों बेबायदिनो जौ लोंनानै भिडिअ बानायदों, गाज्रि माने खोथा रायलायदों आरो। ड्रेस गाननायफ्राथ' सिख्लाफोरनिखौथ' बुंजाया नङा होमबा? खान्दा खुन्दा गानखायो, मा होनो, गुसुं बेबायदि गाननानै माने गाज्रि माने खोथा रायलायदों आरो। बेबायदि खोथा रायलायनाया माने मोजां नङा। बेबायदि सेंग्रा मानसिफोरजों, बा सेंग्रा लोगोफोरजों, बा हौवा माहारिजों गाज्रि खोथा रायलायोबा गाज्रि जालाङो मानसिया। खिन्थु नोंसोरबो सोलायनो नाजा, सेंग्राफ्राबो सोलायनो नाजा, सिख्लाफ्राबो सोलायनो नाजा, बोरायफ्राबो बुरिफ्राबो सोलायनो नाजा, बा जोंबो नङा होमबा? गाज्रि लेभेलाव थाङोब्ला, रायलायनाया दिनै गाबोन रायलायबाय थायोब्लानो जमा हौवा हिन्जाव बायदि नोंसोर सेंग्रा सिख्लायानो जुदि रायलायोब्ला, गाबोननि जुगाव मा जागोन, माने गाबोननि दिनाव मा जागोन? मानसिनि गोसो दानो दं दानो गैया, माने बारजों बिरथिंलाबाय थायो, दसेनो जायो सानबानो। ओंखायनो माने गोसोखौ हमथानानै सानै हयै खोथाफोरखौबो रायलायनो सोलोंनांगौ। हिन्जाव लोगोफोरजों जमा रायलायनाया, बे सेपारेट रायलायनाया बे बेलेग बाथ्रा, हौवाफ्राबो हौवा सेपारेट रायलायनाया, बे बाहेरायाव बेलेग रायलायनाया बेलेग बाथ्रा। खिन्थु जेरैबायदि भिडिअ लानानै रायलायदों, बेथ' बिराद गाज्रि। माने माखासे उन्दै गथ'फोरखौबो नोंथांमोना फोरोंबोबाय थानाय बायदि जाबोदों। ओंखायनो माने बेफोरबायदि भिडिअखौ माने लाबोनो नाङा, गाज्रि रायलायनाय भाषाफोरखौ माने जोंनि भिडिअआव माने सोनो नाङा आरोना। थ' आं बेखौ खावलायबाय, जाहाथे बेफोरबायदि खालामनायखौ गार। गासैखौबो आं बर' रायजो राजाखौ आं गासैनिसिमबो आं खर' गंलायनानै निमाहा बिबाय। माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला आंनि बुंनायाव, थ' खर' गंलायनानै आर'ज गाबनाय थाबाय, जाहाथे आं नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन। थ' लोगोफोर, नोंथांमोनखौ बिसिम खावलायनानै आंनि भिडिअखौ दिनैनि बे भिडिअखौ माने दोनथ'नाय जाबाय। जै बर' हारिनि।